बिजेपिया नोंनिफ्राय खमसिन देरहाबा मोनबावगोन नोङो सिगांनि बायदि। आरो बिजेपिया जुदि नोंनिफ्राय जुदि बारा देरहायोब्ला लास्टआव हेमेन्त मामानि जाङि सुग्रा जानांगोन, मिथिदो? आं होनदोंना सिगाङावहाय, हेमेन्त मामाया जुदि बिटिसिआवहाय ना। भिडिअखौ जोबजासिम नाय, भिडिअआ एसे डेन्जार जानो थांगासिनोलाय। बे भिडिअआहाय माने पलिटिक्सनि बाथ्रा सावरायनो होननानै फैलायबाय आरोना। गगा मोनबाय दङ, होमबाबो उफाय गैया। किसुमान बाथ्राफोरखौ नुयोब्ला माने थानो हाया आरोना। जोंहा प्रमद बर' बिथाङा फंनैसो मन्तब्य होदोंलाय ससियेल मिडियानि सिगाङावहाय। मा बाथ्रा बुंदों आङो नांगौबा स्क्रिनावहाय डिसप्लेयाव एसे लगायनानै होगोन आङो। मिडियाफोरनि सिगाङाव ओरै होनदों आरो, चाওক चाওক, हाग्रामा महिलारि ডাঙৰীয়াই 17 বছৰ চলাইছে বিটিচিখন আৰু ইউপিপিএল চৰকাৰে কিমান চলালে? এতিয়া 4 বছৰ বোলে, 5 বছৰ হোৱাই নাই আৰু এক বছৰ আছে। কৈছে কি ক'ভিডৰ কাৰণে কি এক বছৰ আৰু গেপ থাকি গ'ল, মানে এক বছৰ চৰকাৰ চলাব পৰা নাই। ক'ত 17 বছৰ আৰু ক'ত 4 বছৰ বোলে, হা? আজি ইলেকশ্যন আহি আছে, ইলেকশ্যন আহি আছে, এতিয়া এইবিলাক লেকচাৰ দি কিবা লাভ আছে জানো? মই बर'ते बनाम। आচ্ছা, खोथाया जाहैबाय मा, बबे हाग्रामा 17 बोसोर सालायनाय आरो अबे आं 4 बोसोर सालायनाय आरो, नङा होमबा? नङा होमबा? बै खोथाखौ गोसोखांलाय, सानसे समाव যদি একৰ্ডত আমাৰ যোনটো ইমপ্লিমেণ্টত যোনটো আছে, এই বস্তুটো বোলে আকৰে আকৰে যদি পালন নহয়, মই মিনিষ্টাৰৰ আগত কৈছে বোলে, মিনিষ্টাৰৰ ঘৰৰ আগত পূৰা ছুইচাইড কৰি দিম বোলে। এইটো কি হ'ল हा? मा जालांखो बेफोर बाथ्राफ्रा हा? जुदि आखरे आखरे पालन जायाब्ला आं नोंथांनि न'आव थांनानै सुइसाइड जानानै थैहैगोन जाहैदों। मा जाखो हा? दिनै इलेक्सना फैबायलै सार, इलेक्सना नै फैबाय। हाग्रामा महिलारिखौल' गिनानै मा जानांगौ जाखो? हाग्रामा महिलारिखौ गिनानै मा? हाग्रामा महिलारिनाव जेबो गैयाथ', मानो गिदों नोंथाङा? मानो ससियेल मिडियायाव फैनानै हाग्रामा हाग्रामा मोनफ्रोमबो बाथ्रायाव मानो हाग्रामा 17 बोसोर, 17 बोसोर, 17 बोसोर होनफैबाय थादों हा? नोंथाङा मा हाग्रामाखौल' गियो नामा हा? हाग्रामाखौल' गियो, बिजेपिखौ गिया आरो कंग्रेसखौ गिया, बेलेग बेलेग पार्टिफोरखौ गिया? नोंथाङा खालि हाग्रामाखौल' गिदों। मा नोंथाङा सानदों नामा, मा बिजेपिजों एलायन्सआवहाय आरो सेकेन्ड टाइम सरखार दानो मोनगोन सानदों नामा? मोनगोन। बिजेपिया नोंनिफ्राय खमसिन देरहाबा मोनबावगोन नोङो सिगांनि बायदि। आरो बिजेपिया जुदि नोंनिफ्राय जुदि बारा देरहायोब्ला लास्टआव हेमेन्त मामानि जाङि सुग्रा जानांगोन, मिथिदो? आं होनदोंना सिगाङावहाय, हेमेन्त मामाया जुदि बिटिसिआवहाय ना बांसिन देरहायोब्ला नायबाय था, मोनबेसे हमस्टियाव जागोन इलेक्सना बुंनो हाथ'वा, खिन्थु बांसिन देरहायोबा नायबाय था नोङो, हेमेन्तआ लास्ट बाराव बिटिसिखौ सासन खालामगोन। अब्ला हेमेन्तनि जाङिखौ सोर सुनानै होगोन हा? गोसोआव दङ नोंसोर दा गावजों गाव सोरबा 17 बोसोरनो, सोरबा 4 बोसोरनो होनबाय थानानै जेबो गुन्दै गैया। दा मानो गैया होननानै बुङोब्ला, दिनै नोंबो बर'नि मोनसे पलिटिक्स हान्जा, बेबो बर'नि मोनसे पलिटिक्स हान्जा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोराव जेबो खामानि मावबोआखैमोनब्ला दिनै मानो बिटिसिआ मानो एफा डेभेलप जाखो? डेभेलपआ ओइ बेलेग डेभेलपखौ होनाखै आङो। दिनै थांलाय फैलाय सुबिदा दिनै मानो जेबोआनो जायाखैब्ला 17 बोसोर सिगां जेन'बा मा दङमोन बिटिसिआव, मा दङमोन हा? बिटिआर लायनो दिनै हाग्रामा महिलारि बिथां दिनै एकर्ड खालामनानै लाबोनाय नाम जि बिटिसि, दिनैसिमबो बेनो दं माथो। नोंथाङा बिटिसि सालायगासिनो माथो हा? नोंथाङा जोबोद गिदिर माने बर'लेण्डनि समान माथो एकर्ड खालामबायनो। बर'लेण्डनि समान एकर्ड खालामनाया दिनै मानो बिटिसिया बिटिसि नामैनो थाबाय थाखो? रायजो राजाफोरखौ इसिबां माने मेगन थाइनैयाव ना हाद्रि बाला सारनानै जेबो गुन्दै गैला सार। आं सिदा बाथ्रा होनदों। मानो होनोबा पलिटिक्स खालामनोब्ला मोजाङै खालाम। मानो होनोब्ला आङो दिनैबो होनबावगोन, दिनै रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै जेलाव जोबथे जानानै दं आरो दाख्लै बिथांनि जोंना बार्थडे जानानै थांबाय। नोंथांमोना सोरबा खबर लाफैदों नामा? दिनै हारिनि थाखाय नांग्रा सासे बिर जोहोलावा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङो। बिथांनि जोनोम सान थांबाय 21 थारिखआव, 21 फेब्रुवारि थांबाय। नोंथांमोना गेदेर गोलावफोरा मालाबा जोंना गबिन्द सारमोनहा, फेरेंगा सारमोनहा माब्लाबा खबर लाफैदोंना हा? जि जोंनि एनडिएफबि गायसनगिरि बिथां जि हा रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ, जोङो खेबसे खबर लानानै फैनि हा, जाहाथे गोसोफ्रा मोजां मोनथों होननानै नोंथांमोना फैदोंना, खबर लाफैदोंना? बे राजनिथिकआव मोनफ्रोमबो खेथ्रआवनो गाव गावनि गादिनि थाखाय राजनिथिकआवल' नांथाबबाय थानानै जेबो गुन्दै गैया। राजनिथिकआ दिनै दं, गाबोन गैया। दिनैसो देरहादों नों, गाबोन जुदि जेननानै थायोब्ला नों मा बाल खालामगोन? नोंलाय मा खालामगोन? नोंलाय ओरैनो गैला, गोथां गोथैखा। दिनै खाम्फा बरगयारिमोन बायदिया दिनै मानो? बै समाव डिपुटि चिफ जानानै नोङो गिदिर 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 गारि लानानै बेरायबोबाय, गिदिर गिदिर पावार देखायबोबाय, ओरैबायदि पावार देखायबोबाय। दिनै पावार गैला। दिनै नै बिपिएफ हान्जाया जेननाय लोगो लोगोनो दिनै पावार गैला नालाय, फैसा थाखा गैला नालाय, लास्टआव मा गैला, दाउसा मावरिया बायदि जानानै थानांबाय। बेखायनो ओरैबारै ओरैबारै गुन्दै नागिरबाय दाना, माहाय मोनगोन हा, माहाय माहाय गरनैसो मोनजागोन, नङा होमबा? नै दा बेफोरखौनोसो सानबाय दङ ना। बेखायनो होनदों आङो, राजनितिका दिनै दङ दिनै गैया। जिबायदि पावाराव दङ ना, पावारखौ पावारलेस खालामनाङा, आरामसे हारिनि थाखाय। आं राजनितिका बै बर' हारिखौ थगायब्ला आं एसे माने बोरैबा मोनो। मानो मोनो होनोब्ला दिनै जाम्बा जाम्बिया दिनै नोंथांमोननि थाखायनो दिनै उसुंसेजों नांलायनोसै, गावनि बिदा फंबायनोजों, गावनि बिदाजों फंबायजों दाना सैलायलिया। हा, नोंहा नै उमुख पार्टिनो, नोंहा नै उमुख पार्टिनो, नोंहा बिपिएफनो, नोंहा कंग्रेसनो, नोंहा इउपिपिएलनो, दाना नै उसुंसे उसुंसे सैलायला, गामिजों गामि हाबलायला। मानो होनोबा पार्टिया बेलेग बेलेग, नङा होमबा? लास्टआव थाङै थुङै नोंथांमोना मा, नोंथांमोना मालाय राजा जालांबाय, बिन्दास एसि रुमाव थाबाय, फरचुनार गारियाव गाखोबाय, पावार लाबाय, फैसा थाखा लाबाय, गावनि गथ' गथायफोरखौ गिदिर गिदिर स्कुलाव सोबाय, बास। माथो दुखु मोन्दों जेला रन्जन दैमारि सारखौ रावबो बार्थडेनि टाइमावहाय रावबो खबर लानो फैयाखै। दिनै गिदिर गोलावफोरखौ जों खबर लाजानो लुबैदोंमोन आरोना। दिनै गबिन्द सारमोनहा, दिनै हा, दिनै जोंहा फेरेंगा सारमोनहा, दिनै बिथांमोनहाथ' खबर लानांगौमोन ना। हा, खबर लाला दे, बार्थडे केक मोनसे हालाय बिथांनि नामावहाय, मा लस दङ? भिडिअखौ शेयार खालाम। मानो होनोबा नोंथांमोनहा किसुमान जायगाफ्राव माने मेगन गेङाखै दाबो। पलिटिक्सनि राजनितिका मा, नङा होमबा? पलिटिक्सा मा दाबो जेबो बुजियाखै। जों मोनजोब्बाय दा पलिटिक्सा मा। दिनै नोंसोरो ससियेल मिडियायाव फैनानै लेक्सारल' होफैयो। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सरकार सालायदों, जोंलायनो 4 बोसोरल' सरकार सालायदों। सरकारा जेसेबां सालायबाय था, नोंसिनि बाथ्रा। सोरबा हाग्रामा सालाय, सोरबा इउपिपिएला सालाय, प्रमद बर' बिथाङा सालायबाय था, खिन्थु रायजो राजाफोरखौ जास्ट हाद्रि बाला सारनाङा आरोना, बेल'। माने नंखाय बाथ्रा बुंनाङा बास। आरो बेजों लोगोसे जि हारिनि थाखाय नांग्राया बेफोरनि थाखाय खामानि माव। जेलाव जोंहा केडारफ्रा, लिडारफ्रा जेलानाखि जोबथेसालियाव जोबजानानै दं, बेफोरनि थाखाय उनाव मावलांबाय था। बिनि उनावहाय बर' हारिनि खामानि मावो मावा नोंसिनि बाथ्रा, बियो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावना मावा लास्ट बारावहाय। दा बेनो आरोना रायजो राजा नोंथांमोना एसे सान आरोना। बे सोरबाया ससियेल मिडियायाव फैनानै हाग्रामाया 17 बोसोर सालायदों, जों 4 बोसोर सालायदों, बेफोरबायदि लेक्सार होबाय थाबाल' जेबो लाब जाया। दिनै जों गुवाहाटि सिटि बायदियावहाय थायो, नोंगौ जोङो दिनै बेलेग हारिनिफ्रायबो जों खोनायो। प्रमद बर' होनबा सोरबाबा होनो, ओइ मानसिया बारा थिग नङालै बियो, माथो गैला, माथो सेस बर'फोरखौ दंस' खालामजोब्बाय बेसो होनो माथो। हाग्रामायानो मोजां मोनलै, बेहा सिदा सादा एकदम थब्लं थब्लं रायलायो बेसो होनो माथो। जों खोनायो, जोंनि सिगाङावनो रायलायो। होमबा बेफोरखौ जोंबो दुखु मोनो ना। दिनै मानो दिनै बेलेग जाथिफोरजों मानो बेफोरबायदि जोंनि बर' लिडारफोरा मानो बेफोरबायदि मुं सुजानांगौ, मानो बेफोरबायदि बुंजानांगौ, नङा होमबा? जुदि मोजां खामानि मावमारदोंब्ला हो। दा बेनो भिडिअखौ शेयार खालामनानै हो जेसे हायो।